Hello, Rosie, Rosie, Rosie. Lockdown lagado. Hello, Dada Sanjit. मा होनो लाफा लायग्रान सोर लाफा दुगा जालायखो रजे अन बिबार मा नामदों बाय आंहा चार्ज गैया कारेन्टबो गैया कारेन्ट गैयाथ' जोंखिबो कारेन्ट गैया जोंखिबो कारेन्ट गैया जोंनिखिबो कारेन्ट गैया सारनो थेंक इउ सो माच फिटनेस मस्ट वेलकाम ओमफ्राय फिटनेसा नोंबो एलबिसो आं दसे एलबि हिसाब फैबायलै नै मा खालामनो आरोना माथो गरमथारना लाइक खालामना हो सोर सोर लाइक खालामाखै माथो लाइकआनो सासेल' बाराय लाइकआनो सासेल' होदों हेलौ रजेस खोनादों ओमफ्राय बाय एबार नोङो आंनि एलबियाव थायाना नोंखौ रलै नोङो रजेया ओइ बिबार नामदों आरोना बिबार ओंखि होनो हेलौ ओमफ्राय औ दे ना नों लाफा दुगाब्रा दादा सनजित मिथिखाबाय आं नङा आङो माबा मा होनो आं बिनि एलबआव गैयामोनथ' आं दिनै आं बिनि एलबआव गैया आं माबासो उननि एलबआवसो दंमोन थाहैदों आरोना ओमफ्राय आं मिथिबाय आरोना ओमफ्राय मालायखौलाय मानोथो होनलाबायनायबा सोर आं थांबाथ' जोब्रायगौमोन आं नोंसोरखौ आंनि नाम लालाबायनाया जानला मोनला नङा गारा लाफा दुगायनानै आंहा मा होनना बुंगोन उनुनियावसो दङ गोदोनि खोथा रायलायदोंमोन जोंहा उनुजानजों आं थाबायदों थैसिगोन आं आदसा माबायदि जायगाब्रा नोंसिनालाय थाम्फैबारि जोंनालाय थाम्फै गैया माथो माबा सावना लाब्रा दुना सावना ला थाम्फै अरनाया खारगोन दुना सावना लानांगौ नोंसोर दुना सावाना सिख्ला मानसि बेखार ओरैनो जानाय थानायल' दुना सावनानै थाम्फै खारहोनांगौ आं खोनायाखै दे आं खोनायाखै औ मासे गरमब्रा ओमफ्राय नों नङाबा बोरो बिनि एलबियाव गैया होनना माबोरै बुंखो हा नों नङाबा बोरै बिनि एलबियाव गैया होनना माबोरै बुंखो बिनि एलबियाव गैया बिनि एलबियाव गैया माने आङो दिनै मिस्ट्रि मावहैदों बुरबक माबा बिबार आं मिस्ट्रियावसो मावहैदों आं एलबि थानो सोलाबाखै पासथासो गदों आंहा मिस्ट्रि मावनाया दिनै होन नों बेखार नङा आं बिबार नों बुहुद बेखार रजन बिबारा बुहुद बेखाररा खामानि उन्दै फिसाजो सासेल' होननानै बिराद खर' गिदिर नोङो एकदमबारे थाम्फै खारनो थाखाय दुना सावनांगौब्रा दुना सावबानो थाम्फैया मा खारजोबगोन बियो सासेल' फिसाजो सासे अलसिया जायो आरो बिराद देनजार माथो
बुंखो बुरबक बुरबकसो नोङो आं माखौनो होनबाय आरो आंखौनो होनबाय थायो सापर्ट जोंना फिटनेसखौ सापर्ट खालाम लोगोफोर फिटनेसा मा जादु लागायब्रा फिटनेस फिटनेसा सापर्ट थेंक इउ सो माचलै फिटनेस बायदि मानसि गैया सापर्ट खालाम बिबारा दादा आं बुरबक बिबार नोंथ' बुरबक नङा नों सियानसो माने सियानसो आरोना रजिया मिनिबायलै मिनिबाय दादा आं बुरबक होनना गावनो बुरबक होनना लाबाय नै बिबारा गावनो बिबार नों मानसिया एसे जानला मोनला सन्द लालाबाय नालाय लाइक दान आफा नामदा एनावसोबा दिनै मानो अनामिकानि एलबियाव थायाखै ओमफ्राय फिटनेसा अनन थेंक इउ सो माच आंबो थायाखै दिनै अनामिकानि एलबियाव थायाखै थांदों होनबाय थादों माबाया बिबारा आं दसे फार्स्टआवसो सानदोंमोन आङो ओमफ्राय उनुनि एलबियावसो थांदों आङो फैलाय ओइ एनाउन्सार खोन्थाना होलै माबानो बिबारनो खोन्थाना हो आं सोरनि एलबियाव दंमोन खोन्थाना होलाय एनाउन्सार आइ बिखुनजो खोन्थाना होलाय एनि प्रब्लेम जेबो प्रब्लेम गैया सापर्ट फिटनेस थेंक इउ सो माच बिबारा मा होनदों नों बुरबक दादा सनजित मै सैमा खि जानाय दा आदसा बिबार प्रानजित ओइ बिबार नोंनि माथोखौ खोनाफेराखैनोलै प्रानजितआ एसे खोन्थादो माथोखौ खोनासंहोदोब्रा बै माबा मा होनो बिबार नों माबानाव सों एनाउन्सार बायनाव आङो सोरनाव दंमोन आं उनुनावसो दंमोन एनाउन्सार बायनाव सों ओमफ्राय रजिया मा होनना बुंखो बिबार ओंखि होनना बुंदों आरोना आदसा एनाउन्सार मा होनदों आं स्टेडियामावसो आदसा स्टेडियामावलाय मा खालामहैदों नोंलाय स्टेडियामाव मा खालामहैदों नै दावरावलै सोर पेम्पार पेम्पारानो सोर दंब्रा दैजिरियानो हाय दादा फैदों नै दैजिरिया ओमफ्राय एनासो मा होनदों कमेन्ट हरनो हाला आदसा दे आइ बिखुनजो कमेन्ट हरनो हाला दे आब' रजेना दे बिबारा आब' रजे होनदों बे रजेया दादा फिसाजो लांफैदों आदसा आं दसे फैबाय दादा देलै दसेल'सो फैनांगौ आंनाव बारा गोबाव फैनाङा बारा गोबाव नाङा दसेल' नांगौ लोगोफोर दसेल'सो नांखागौ आंनो आं दसेल'सो ओरैनो खावब्ला नुजाफैदों आरोना कारेन्ट फैसान्दि होननानै कारेन्ट फैबाथाय आं उन्दुनोसैसो आरामनो फांखा लागायनानै कारेन्ट गैयिनि थाखाय सेल्फि होखादों आङो ओमफ्राय रजिया होनना बुंदों सारुनाने बोला लाइक खालाम सन्जिया थेंक इउ सो माच सारुना लाइक करने के लिए ओमफ्राय बिबारा होनदों सोरमोन बे लाफा दुगाआ आंखौ मोसौ बुंबाय थानाय आदसा मोसौ बुंदों आरोना नोंखौ मोसौ सोरथो बुङो आंथ' बुङालै नोंखौ मोसौ प्राजितासो बुङो नोंखौ मोसौ ओमफ्राय पिकनिकआ अन कारेन्ट फैबायलै मेन कारेन्ट फैबाय फांखा गिदिंबाय हले एबारबा ओइ बिबार कारेन्ट फैबाय नाय जोंनिखै नोंसिनिखै फैना फैयाखै नायलाय ओमफ्राय जोंना this is bad governance in the tournament. Okay, Pignes, thank you so much. Pignes, thank you so much. आब' रजे ओंखाम संबायना होनना सोंदों नै नबजित फैदों आरोना सारा हेल' सन्जित ब्रना हेल' नबजित सार मस्ट वेलकाम आं नबजित सारखौ बरायना लाग्रोनाय जाबाय लाइक डान आदार्स गाइस हु सेड you would like and help it's done but I would नामदों लोगोफोर सारुना ने बोला एनाउंसर जी जॉइनिंग करो बोला एनाउंसर जी जॉइनिंग करो सारुना के साथ फिटनेस ने बोला I can get the money to buy the house and till play your house and okay thank you so much please comment करते रहो ना ओमफ्राय दैजिरिया मा होनदों न'आव खामानि दं ना दादा आदसा जोंना नबजितआ मा होनदों मा खबर दं नबजित ब्र खबरा बिदिनो दङ फिटनेस अन थेंक इउ सो माच स्मिता हाय गुड इभिनिं स्मिता सारुना ने बोला नबजित ब्रो हेलो सपोर्ट मी प्लीज बोल रहा है नबजित ने सारुना को सपोर्ट कीजिए नबजित ने बोला फिटनेस रानी मा खबर ना बुंदों
रजेने बोला ओंखि आं दासो न' मोनफैदों अके दैजिरि नों बिबार नों बहानि नांदों सिमिमाइ ब्लग हाय उरला ना हाय उरलि मा खबर सिमिमाइ मस्ट वेलकाम स्मिता अन थेंक इउ सो माच बिबारा होनदों जोंनिथिं फैबाय आदसा बिबार नै जोंनिखिबो फैबाय सेम कन्डिसन सेम ओमफ्राय सारुनाया मा होनदों सिमिमाइ हेल' गुड इभिनिं दे सम खालामग्रा फादाव र' ओमफ्राय रजिया मा होनदों अनदोलै ओंखि सनजित आं मबाइल चार्ज होनो दे अके दे जेबो ना दे रजे दे होनला बिबारा मिनिबाय आरो ना बिबार बड'फायाव लोगो मोनसे फैदो जा मेथाइ लाना फैगा चिप्स लाना फैगा नबजिरा माम गोजोना सारुना अके आई विल सापर्ट स्मिताने बोला हेल अनल' अके दैजिरिया मा होनदों रजे आब' नों बहानि होनदों सिमिमाइ आंना मोजां उरला नोंहालाय दा आंना गाज्रिलै सिमिमाइ आंना गाज्रि ओमफ्राय सारुनाने बोला नबजित जी सापर्ट कर दो बोल रहा है मन्दिरा लाइक दान थेंक इउ सो माच बिबारा मा होनदों आब' अनामिका होनदों आरोना बहा अबे आब' अनामिका बिबार मा होनना बुंखो सिमिमाइ सपोर्ट मी बोल रहा है देखो सिमिमाइ सारोना आपको बुला रहा है सारोना के साथ सपोर्ट कीजिए ओमफ्राय सारोना के साथ सपोर्ट कीजिए ओमफ्राय नबजिरा मा होनदों सनजित ब्र ब्लू ब्लू होना हो सारोना ने ओके हाँ सारोना मैं आपको ब्लू दे दिया है सारोना आप सपोर्ट कीजिए और आपको बैग दे देगा सभी ने बोला है एवरीवन गाइस सभी ने 10 बान्दा दङ 6ल' लाइक दान ओमफ्राय लाइक होना होदो दे ओमफ्राय जोंना मा होनना बुंदों मन्दिराया मा खालामदोंरा मन्दिरा नैलै फांखा लागासिनो आङो कानिमा हेलौ सनजित दारा हेलौ कानिमा हेलौ कानिमा नोंनि एलबियाव खथ्थ' गोबाव थायो आङो हारसिंनो हराव ओमफ्राय मेक्सेला मा होनो लाइक दान ब्र थेंक इउ सो माच मेक्सेल ओमफ्राय सिमिमाया मा होनो सारना अके होनना बुंदों सारनानि बोला अके मा खालामदों कानिमा होनना बुंदों कानामिया मा खालामदों होनना बुंदों आरोना नै आं ओरै दङ ओइ कारेन्ट गैयिनि एलबि होदोंमोन आं कारेन्ट फैना होबाय ओमफ्राय कानिमा लाइक दान थेंक इउ सो माच सिमिमाइ ओइ उरला ब्लु होनानै हो आदसा दे ब्लु होना होबाय आङो ब्लु होनानै होबाय ओमफ्राय जोंना बिबारा मा होनदों आंना गल गल आदसा बिबार नोंना गल गल जालायबाय आरोना कारेन्ट गैया होनना बुंबाय कारेन्ट फैबाय थाम्फै हरदों होनना बुंबाय धुना सावना होबाय आरो दायो गल गल जालायबाय आरोना बारे अनेक बाहोना माथो बिबार मन्दिरा अन थेंक इउ सो माच मेक्सेला मा होनदों माथो लेट होदों ना नामा एलबि मेक्सेल माने एलबि होनायनि खोथा गैयामोन आरोना मेक्सेल ओमफ्राय आं ओरैनो गोदाव सोराव माने गरम मोननायखाय कारेन्ट गैयैखाय एलबि होदोंमोन आरोना ओमफ्राय दा कारेन्ट फैना होबाय आरोना नै दसे होस्रानोसै ओमफ्राय बिबारा मा होनदों नेट प्रब्लेम होनना बुंदों आदसा कानिमा होनदों दालाय आं फैबायना नोंनावबो आदसा फैबाय सारुनाने बोला मेबी कर सपोर्ट करेगा बोल रहा है एवरीवन गाइस देखो सारुना को सपोर्ट कीजिए सारुना सभी को बैक करेगा मन्दिरा मा होनदों आं लामा थाबायबाय दं र' आदसा सारुना मा होनो तुम लोग करे या ना करे बोल रहा है रे देखो मन्दिरा खुश रहा है सारुना ने दैजिरि मा होनदों दादा मा खबर नोंना होनना खबर आंना मोजाङानो बिबारा होनदों लाइक दान दादा थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय अनामिकाया दासो फैदों नै हेलौ होनफैदों आरोना अनामिकाया लाइक दान होफैदों थेंक इउ सो माच लाइक दान होनायनि थाखाय लोगोफोर आंनि भिडिअखौ फुल नायना हो जायनो आंनि भिडिअखौ फुल नायना होगोन ना आं बिनि एलबियाव सापर्ट थागोन आरोना आं माने बारा एलबि होखाला लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ नायना होयो आं बिनि एलबियावसो थांग्रा जासिगोन फुल नायनांगोन आरोना आं फुल नायबाथाय जाय आंनि भिडिअखौ फुल नायो आं बिनि एलबियाव सापर्ट होगोन दै ओमफ्राय जाय आंनि इदि आरोना आं एलबि बारा होखाला नालाय लोगोफोर लाइक दान थेंक इउ सो माच मन्दिरा अन कानिमाया मा होनदों सनजित सोर सासेनाव थांनो जालायो बयबो होदोंना आंलै कनिमा जाय नोंखौ बांसिन सापर्ट खालामो बिनावनो थां मिथिबाय जाय नोंखौ बांसिन सापर्ट खालामो बिनावनो थां बिबारा मा होनदों आब' अनामिका होनना बुंदों आरोना ओमफ्राय अनामिका मा होनदों आं बाजाराव थांदोंमोन मैसो आदसा बाजारावलाय मा लायलायखो रजेअन सिमिमाया मा होनदों सारना रिटार्न करो सिमिमाइखौ ओइ सिमिमाइ रजे बिबार आंनि भिडिअखौ जल्दि फुल नायना हो नोंसोर आदा खख्लाल' नायो
ओमफ्राय मा होनो ओइ दादा सनजित बुरबक आं नाया दे भिडिअखौ नाय बिबार बुरबक जलदि नायना हो प्रान गिसि ओइ आगै बिबार नांदों नै कानिमाया मा होनदों अन दे सनजित ओंखाम संदों आं अके ओमफ्राय सिमिमाया मा होनदों आं नायखायो माथो उरलानो नै आं आगारबावदों नायना होबाव दे बेनिफ्राय जोंना दैजिरि अन थेंक इउ स' माच सोर दं दे कमेन्ट खालामनानै सापर्ट खालामना होदो लोगोफोर एसे हेल्प खालामलायदो गावजों गाव नोंजों आंजों सापर्ट खालामाब्ला सोर दंबावो मेक्सेला हारबाय आरोना थेंक इउ स' माच नोंजों आंजों सापर्ट खालामलाबा सोर दंबावो फट' खेबनि सारा मुलुगाव नागिरब्लाबो आं बायदि सेंग्रा मोननाय नङा जेरावबो जोंना मेक्सेला अन बाइस मिडिया हारबार थेंक इउ स' माच अनामिका होदों नानिनि स्कुल ड्रेस लायदों आं आदसा बेसे स्कुल ड्रेस लायोब्रा आयौ ओमफ्राय दैजिरि अन कनिमाया मा होनदों हाय मेक्सेल होनदों दैजिरि अन थेंक इउ स' माच जोंना कानिमाया मा होनखो आब' अनामिका मा ओंख्रै संखो होनना बुंदों दैजिरिया अन थेंक इउ स' माच जेड अन थेंक इउ ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामना होदो साहारा मुलुगाव नागिरब्लाबो नों बायदि सिखोला नुला आं संला आगै साननि ओंख्रि दं होनना बुंदों बिबारा मा होनदों मेक्सेल आंखौ दादा सनजितआ फार्स्टआवनो बुरबक बुंबाय दिनै बिबार ओइ बिबार ओमफ्राय जोंना बिदिसा ओइ ना बिदिसा सोर बिदिसा हेल' मा खबर बिदिसा मस्ट वेलकाम बिदिसा मोजां खबर मोजां नोंना मा खबर बिदिसा कानिमाया बुंदों दे आब' सानाव मा ओंख्रै मोन होनना बुंदों नबजित सारना आप कैसे हो बोल रहा है नबजित ने ककिला स्वर्गयारी वाव नाइस बॉयस थैंक यू सो मच कोकिला मेरा जान जासमिता रामसियारी हेलौ दादा मा खबरा मोजाङानो खबरा मोजाङानो बिदिसा मा होनदों मुजा बायथाला क्या मुजा बायथाला रे समझ में नहीं आया जासमिता मा होनदों आं नोंखौ फल' खालामदों आदसा अके थेंक इउ स' माच आंबो नोंखौ फल' खालामखानायसो जासमिता ओमफ्राय नबजितआ मा होनदों कानिमा मा खबर अन थेंक इउ स' माच टफिराम ओइ ब्र' हेल' टफिराम हेल' टफिराम ब्र' मा खबर हेल' लोगोफोर सापर्ट एभ्रिवान गाइस नबजितआ मा होनदों बिदिसा गोदान लोगो खोमा होनना बुंदों आरोना ओमफ्राय अनामिकाया होनदों सानाव दालि आरो सबाय बिमा एवनायमोन आगै होनदों बिदिसा मा होनदों ओइ बागारात बायथाला ओमफ्राय अनामिका होनदों माथो गल नङा माथो ओमफ्राय टफिरा मा होनो लाइक डाउन ब्र' थेंक इउ स' माच टफिराम लाइक होनायनि थाखाय थेंक इउ कानिमाया मा होनदों गेजेरावनो दं आं होनदों नबजित सार जासमिताखौ बो गोदान नुदों आदसा जासमिताया अके जाय गोदान लोगो जालायलाय टफिरा मा होनदों मा जरथि आसा ब्र' होनना बुंदों आरोना अनामिका होनदों आंनाबो गल जाबाय माथो होनना बुंदों आदसा बिबारा मा होनगो मेक्सेला हसायैनो गोथै मारले दादा होननानै मिनिबाय आरोना नबजितआ मा होनगो सनजित नोंनिया माथो नटिफिकेसन नुजाफैया माथो होनो मिथियालै नबजित सार मानो नुजायाखैथाय मा जादों जासमिताया मा होनदों नबजित बर'आ आंखौ गोदान नुदों होननानै मिनिबाय रागा जोंबाय टफिरा मा होनगो बयलार एवदों ब्र' आदसा बयलार लोंनोसै टफिराम लोंनोसै हाब टफिराम लोंनायाव आंबो दंमोनलै
ओमफ्राय जोंना कनिमाया होनदों आंनि फेभरेट फुडआ मा होनना नोंनि फेभरेट फुडआ मा होनना कनिलाया आंनि फेभरेट फुडआ ना फेभरेट फुड गैयालै आंना गासिबो जथ' आं जाजोबो आरोना आं फेभरेटखौ फुडखौथ' आङो गासिबो जायो आंहा फेभरेटखौ आङो सानैसिम सानाखै गोसोआव गैया आरोना फेभरेट आं जिखुनु फेभरेट ना बेदर हारिखौनो बिराद फेभरेट मोनदों आङो अमा बेदर ब्रयलारानो जा दाउ बेदर सब फेभरेट मोनो आङो ओमफ्राय जासमिताया मा होनो अके दादा बाय बाय आदसा दे जासमिता दे ओत्सबि सनजित हेल' ओत्सबि मस्ट वेलकाम बिबारा मा होनखो आगै जासमिता नामदों नबजिता मा दं ओत्सबि सना होनदों नबजिता मा होनदों थफिरा मा ओत्सबि सना होनदों नबजिता मा होनदों दे कानामिका बे बायदिनो सोलिबाय थाबानो जाबाय नामदों पंकज हेल' ओत्सबिया मा होनदों थफिराम नोंबो दं दार्लिं होननानै मिनिबाय जासमिताया मा होनदों औ आब' सना नामदों आरोना मेथिगु राधे राधे पंकज ओत्सबिया थफिराम ओंखि नामदों आरोना पंकज नेबला लाइक दान थेंक इउ सो माच ब्रादार जासमिताया मा होनदों अके बाय बाय दादा आयु जासमिता एफा दसेनो लाबोराय हो पंकजने राधे राधे ओत्सबिया लाइक दान थेंक इउ सो माच पंकज नेबला राधे राधे जासमिताया मा होनदों बाय बाय आब' सना होनदों अके ओमफ्राय दै जिरे आं थांबाय दादा सनजित बाय बाय अके बिबारा मा होनदों मा खबर आगै जासमिता होनदों थफिरा मा दासो फैदों ओत्सबि दार्लिं नामदों ओत्सबिया मा होनदों निउ दंबा फार्स्ट लोगो जादो दे सनाफोर नामदों आरोना ओत्सबिजों लोगो जा सजनाया हे बिबारा दे बाय बाय आगै जासमिता होनदों जासमिताया मा होनदों आब' सना दिनै बिदां बसुमतारी LB आव फैगोन ना फैया हा बिदांखौलाय मानो नांगौब्रा जासमिता मालाय फैगोन फैयाखैलाय नोंसिनि खामानि नोंसिनिखौ गोसो जोंनिखौ खारफाबाय थानाङा ओत्सबिया मा होनखो औ टपि ओंखि नामदों नबजिता मा होनखो लाइक दान ब्र नामदों जासमिताया खबरा मोजां नामदों आरोना ओमफ्राय टपिरा मा होनदों ओइ दार्लिं गोसो थोदोंमोन लां नाम्बार मोनबा होनना गोसो थोगौमोन नाम्बार मोनबा ओत्सबि नाम्बार हरदो ओमफ्राय बिबारा मा होनो थांगोन आगै जासमिता दसे नामदों आरोना जासमिता मा होनदों अके आब' सना बाय बाय नामदों ना जासमिताया आब' आब' नामदों गार' ट्रिल हेल' मस्ट वेलकाम गार' हेल' बिबारा मा होनदों दे आगै जासमिता होननानै मिनिहरबाय ओत्सबिया ब्लु हो सनजित आदसा ब्लु ना ब्लु बें दे ओमफ्राय अनामिकाया मा होनदों आंनाव बा थाया ना नों मैसो नोंनाव थाया होननानै थाखायाखैबारा आङो मानो थाया होननानै थाखायाखै आङो ओमफ्राय ओत्सबिया मा होनदों सोर नाम्बार बिखो होनदों थफिरा मा नाम्बार बिबाय ओत्सबि थफिरामनो नाम्बार हरनांगौनो थफिरामनो नाम्बार हरदो थफिरामा गोसो थोनोसैनो ओइ थफिराम आंबो लोंगौमोनलै मा बेदर एवदों मा बेदर एवखो ओमफ्राय दादा सनजित ना मिनिबाय आरोना जोंना माबाया बिबारा बिबार नोंसिनिखौ गोसोब्रा नोंसोरबो थाब जादो मानोथो नेट पेक गारनानै थाबाय थाखो बिबार थफिरा मा होनदों बयलारसो ब्र आदसा बयलार बावदोंसो सरि दहायनो खोन्थादोंमोन ना बयलार आदसा बयलारजों गोथाव जायोथ' बयलार बिखाजों जोंना नै साल्थे फैबाय आरोना सुमित साल्थे आंनोबो नाम्बार हरनो साल्थे आंनोबो नाम्बार नांगौब्रा होमबालाय साल्थे आंबो ओत्सबिया मा होनदों थफिराम नोंनि फेसबुकआव फ्रेन्ड अरनाया बोरो ओंखि नामदों आदसा ओत्सबि बा थफिराम ओमफ्राय जोंना अनामिकाया पंकज जी हेलौ नारना हेलौ पंकज किधर गिरे पंकज कमेंट कीजिए प्लीज सपोर्ट 1 2 3 1 2 3 जोब्बाय माथो कमेन्ट जोब्बाय हेलो कमेंट कीजिए दासो सोरांनाय बायदिसो मोनबायलां बोथोरखौनो सोरांनाय बायदिसो मोनबाय आङो रावबो गैला माथो कमेन्ट हाबथाखो ना माथाखो साला कमेन्ट हाबथादोंलै सरि राधे कमेन्ट हाबथादों सरि ओमफ्राय जोंनि खामानिया LB गिदिंबाय थानायसो आदसा दे सापर्ट होबाय था होमब्ला अके पंकज नेबला हेल' अनामिका जी ओत्सबिया मा होनदों थफिराम आंनिखौ सापर्ट खालामना हो ओंखिदों पंकज नेबला राधे नबजिरा होनदों अनामिका खबर लाया माथो नामदों खबर लाया माथो नामदों ओत्सबिया हरबाय
16 केजि लाइक डान सालथे थेंक इउ सो माच सालथे लाइक डान 16 केजि खालामनो थाखाय अनामिका पंकज जी मे आहाफोर हु बा आहाफोर हुनो एहाफोर ओचपिया माने सनजित आंखौ मानो नाया नों ओचपि नोंनि भिडिअखौ नायोथ' आङो मानो नायाखै जानांगौ आंनिखौ ओचपि आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम दे फुल भिडिअ नाय आं नायगासिनो दं नोंखौ नायना हरजोबगोन आं दानो मोनबासो नायना हरगोन आंनिखौ नायनानै कमेन्ट खालामलाय आंखौ रावबो अनलालै सालथे मानो अना जानोब्रा सालथे ओमफ्राय अनो सालथे बिबारा मा होनदों मा जानांगौ दादा सनजिनो मा जानांगौ दादा नांथारला ओमफ्राय हाबा जादो बिबार हाबा जादो ओमफ्राय पंकजनि बोला अके थबिरामनि बोला आंलाय बर' सिगोरा बसुआव नों फ्रेन्ड रिकुवेस्ट खालाम ओचपि नामदारना ओमफ्राय जोंना मा होनदो नोंगौ थफिराम नांदों ओमफ्राय जोंना माबाया सुमिता मा होनखो सालथे कल फैलायबायलै दे रायलाय दे थफिराम मा होनदों अके डार्लिं ओचपिया मा होनदों नायो आंबो नोंनिखौ सनजित सोलाबबानो आदसा आंबो बिदिनो सोलाबबा नायो अनामिकाया नबजित आदा माला फैलायखो नामदों ओचपिया मा होनदों दा हरगोन दे टपि सनानो बा नाम्बार लालायसिन नामा दे आं हाबा जानो लुगैदोंमोनलै हाबा माला मोनजागोन नोंसिनि हाबाखौ जोंना नबजित सारा मा होनखो फैबाय दै दाखालिनो फैबायनो बिबार ओंखाम संबाय ना होनना सोंदों थफिरामा मा होनदों जागोन दे डार्लिं आं कल फैदों होनदों बे नों नांदोंना ओमफ्राय बिबारा सोरजों होननानै मिनिबाय आरोना सोरजों नोंहासो सोरजों हाबा जायो बै प्रानजितजों जादों जाम्बा प्रानजितआ मानो फैयाखैब्रा आंनि एलबियाव बिबार ओचपिया मा होनदों थफिराम ओंखि नामदों आरोना कमेन्ट खालाम दे लोगोफोर प्लिज कमेन्ट कीजिए सोर दङ थफिरामा मा होनदों आं थफिरामखौ रोगाबालायनो ओमफ्राय सुमित सालथेया मिनिहरबाय बारे जोंना अनामिका माबा नार्जारि उनुआ लाइक नाब्ला अनुसला डार्लिं जिउ अनामिकाया मा होनदों आदा नबजित नों दाना मानो आंनाव फैला होनना बुंदों सबिता आयै लाइक दा सबिता नाम्बारा हरदो जल्दि नाम्बारा हर इन्सटाग्रामाव फै ओमफ्राय बे डिसक्रिपसनाव लिंक दंखायो आंनिफ्राय ओचपिया मा होनदों प्रफाइला बिनो दा थफिराम ओंखि होनना सोंदों नै फुड ने आगे हम लोग का क्या बोला हेलो ब्रो हेलो फुड मोस्ट वेलकम फुड कॉर्पोरेट ओमफ्राय जोंना थफिरा मा होनदों हरदो आंलाय बर' सेंग्रा बसुआव हर ओचपि डार्लिं बर' सेंग्रा बसुआव हरनांगौनो बर' सेंग्रा बसु ओचपिया मा होनदों सुमित ना रागा जोंबाय ओचपिया अके थफिराम होनदों जोंना अनामिकाया मा होनखो बेसेबांबा गोबाव जाबाय नों फैयैया होनना बुंदों ओमफ्राय थफिरा मा होनदों नोङा डार्लिं आंनि डिपि दं होनना बुंदों आरोना बिबारा मा होनदों थाथ' र' आं ओंखाम जानो जासुलि पंकजनि लाइक डान रादे समाज सबिता अन थेंक इउ सो माच सबिता नाम्बारा हरदो ओमफ्राय पंकजनि रादे बिबारा मा होनदों आं मिथिया दादा आदसा ओमफ्राय रादे पंकज रादे फुड ने बोला ऑन थैंक यू सो मच फुड जी मोस्ट वेलकम फुड लाइक डान कर दीजिए फुड थिगानो सुमित नामदा अच्छा फुड कैसे है बोलो फुड जी कैसे है कैसे चल रहा है बोलो फुड जी सबिता की ओमफ्राय पंकज ने बोला लाइक डान थैंक यू सो मच पंकज थैंक यू फुड ने बोला है 19 लाइक डान थैंक यू सो मच थफिरा पंकज ने बोला रादे थफिरा माबा ब्र' आं दाबुं होनो आदसा दे दाबुं हो दे थफिरा पंकजनि रादे फुडनि अन पंकजनि रादे फुडनि अन बिशाल नाव कमेन्ट होबा नोंनिथिं थायो
दे सासेनावल' थां इदि थांलाय फैलाय खालामनाङा उनु बिशालनाव थाङोबा बिशालनाव थाहै थां ओमफ्राय फुडा मा होनखो अन थेंक इउ सो माच पंकज राधे राधे फुडनि अन थेंक इउ सो माच सबिता मा होनदों हेलौ सुमित मा खबर सबर माबोरैनो ओमफ्राय पंकजनि उला थांबाय दे आं बाय बाय सनाफोर दे दे पंकज नेबला अन थेंक इउ सो माच नोंनिथिं होबा बैथिं थादों जारलानो दे सासेनाव थायथां बिशालनाव थायथां उनु बिशालनाव ओमफ्राय जोंना पंकज अन थेंक इउ सो माच कैसे एच बी हाई भी नाम दाना हाई ब्रो हाँ मैं ठीक हूँ और आप बताओ आपके पंकज ने बोला ऑन थैंक यू सो फूड हेलो फूड कैसे आप फूड आप कहाँ से था एड एडम ओके एड हम एड बी फूड से साथ फ्रेंड हो जाओ एवरीवन गाइस मबाइल गंसे था बिशालनाव बे नोंनाव मबाइल बिशालनाव बे नोंना आदसा दे जागोन दे बिदिबो जायो ओमफ्राय फुडा मा होनदों अन थेंक इउ सो माच कानिमे मा होनदों अन फुडनि अन थेंक इउ सो माच बिशाल सालथे मा होनखो सुमिता सबिता ओंख्रि मोजां नोंहालाय नांदों फुडनि बोला अन थेंक इउ सो माच पंकजनि बोला अन फुडनि अन फुड जी खाना खायाखै नहीं खाया बता दीजिए फुड खाना उनाव मा होनखो नों बायदि थांलाय फैलाय नङा दै उनाव आंबो थांलाय फैलाय नङाब्रा आंबो नोंनाव लागाथार थादों उनाव थाङाखै दं आंबो ओमफ्राय फुडनि बोला अन कनिमा अन थेंक इउ सो माच ओमफ्राय उनाव मागो मबाइला गंनैखा गंसे नोंनाव गंसेया बिशालनाव अके उनाव अके पंकज नेबला लाइक दान थेंक इउ सो माच राधे राधे पंकज राधे राधे कानिमायाबो राधे राधे नो राधे राधे थुनायावसो बेवहाय थुबाय बेवहाय आदसा थुनायासो बेयाव थुबा बेयाव थालाङो आरोना आदसा उनाव पंकज नेबला राधे सबिताया मा होनदों आंना खालि बिजिल' ओंखिना आदसा मा मावोब्रा नों इसां बिजि ओमफ्राय पंकज नेबला राधे जोंना अनामिका होनो पंकज जी मेरी साथ एलबी जॉइनिंग हो जा बोल रहा है एलबी जॉइनिंग होने के लिए बोल रहा है जोंना उनाव मा होनखो थांबा नाय आं गंसेजोंसो दं बिशालनाव दिआव मबाइल गंसेजों देलै उनाव मिथिखाबाय आं उनाव मिथिखाबाय पंकज नेबला राइट दान थेंक इउ सो माच ओंखि नोंनि फेसबुकखौ खोन्थादो फेसबुक नांगौ नोंनो फेसबुक हिन्जावजों जागोनलै नों सालथे देन्जारखा होनो नोंना दानो पंकजनि अन गावहा थांलाय फैलाय नालाय आं गाव गंनैजोंबो बैनाव गंसे दोनो उनाव आं नोंनाव दहाय फुल थादोंब्रा नोंनाव दहाय थादोंथ' आंनाव गोबावाव थादों उनुआ रागा जाबाय आरोना उनु थेंक इउ सो माच उनु फेसबुकखौ खोन्थादो पंकज लाइक दान थेंक इउ सो माच पंकज थेंक इउ पंकज राधे उनु अन पंकज राधे पंकज अन उनु अन पंकज अन उनु अन जोंना सुमित सालथाया मिनिबाय आरोना उनु अन अनामिकाया मा होनदों मैसो नोंखौ मिथिखाबाय आं दहायबो नों आंनाव थायाखै नोंनाव आं अनामिका नोंनाव थाखायाखैब्रा डाइरेक्ट खोथाखा आं अनामिकानाव थायाखै आं उनावसो थांखादों ओमफ्राय जोंना पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच अन सबिताया मा होनदों आंना फेसबुक गैया दानबाय आं फिरफिला गयारिमोन आदसा दानबाय आरोना सबिता मानो दाननांगौ नोंलाय फिरफिला अनु पंकज अन पंकज अन थेंक इउ सो माच पंकज अन उनु नाहाय जाबायलै रुबलु नांगोन नाबा गाज्रि जागोन खोथाया जोंना सालथाया मा होनखो इन्सटाग्राम दंना गैया सबिता इन्सटाग्राम दंना गैया इन्सटाग्राम सालाय गिदिंलालै सालाय टटला ओमफ्राय उनुआ अन थेंक इउ सो माच उनु अन थेंक इउ उनु अन उनुनि प्रफाइलखौ फिल्मनि एक्ट्रेस बायदि नुदोंलै फिल्मनि एक्ट्रेस बायदि नुदों आरोना उनुआ अन आरोना उनुना अन थेंक इउ सो माच
नों आंखौनो अननो रोङा दे जाबायना नों आंखौनो अननो रोङा दे जाबाय नांदोंना जोंना दे जाबाय नामा नों अनामिका सायाव थाया होनना बुंखादोंब्रा आंखौ रागा जाय मानसिया रागा फोजोंनो आं थाखाया बिनि एरियायाव ओमफ्राय जोंना अनुआ अन थेंक इउ स' माच जोंना सुमिता मा होनखो अनुजों पंकजजों हाबा होदो सालथे अनल' जाबाय थादों बे ना अनुजों पंकजजों आरोना ओमफ्राय अनुआ अन थेंक इउ स' माच जोंना मा होदों सबिताया नायनो बाबायलां फेसबुकखौनो ओंखि नांदों आदसा ओइ नाम्बार हरदो दे डाइरेक्टनो सबिता नाम्बार हर जोंना अनुआ मा होनखो सुमित मा जाखो होनो आयदै सनाफोर सुमित सालथे मा जाखोनो नै सोर सोर दं दे कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर सबिता ओंखि नांदों नै सबिता सालथे मा जाबावगोनब्रा सालथे रावबो नायस'नो माथो उनु भुगिनांबायनो जोंना माबाया सुमित सालथेया रागा जाबाय सालथे गैला माथो रावबो नायसनला सालथे खाफालानो गाज्रिलै आंहा गैला सालथे आंनि खोमसिसो सालथे आंनि खोमसिलै सालथे जोंना सबिताया मा होनगोन प्रफाइला बेनोमोन आंना फेसबुकआव ओंथि सार्च खालामबा मोनो होनदों आदसा नोङो आरो दिलेट खालामबायबालाय बहा मोनबावनो सार्च खालामनानैलाय अनुआ अन थेंक इउ स' माच सुमित दुगा नांबाय अनुआ सुमित दुगानो थेंक इउ स' माच साता दारा एसेबो साफा कमेन्ट हाबथाखो ना मा जालायखोब्रा माथो हर बोले नमः शिवाय अके सबिता आंखि प्रफाइल लक खालामलायदों नामा नांदारा नै बा सुमित सालथेया मालाबानो थांगोन दे सालथे नोंनाथ' दंखायोना सालथे आंनो बानायना होदे सालथे नोंना दंखायो सालथे अनु गोरान दिङानि बिसि फाफिना अनुआ दिङानिसो आरोना दिङाजों हाबा जादोलै उनु बेखायनोथ' दिङाखौ उनुआल'सो बुरखायनो हायो रावबो हाया बाला आदसा खथ'राया बिदिसो होमबा ओमफ्राय सुमित नालि फिसाया आदसा सुमितआ नालिसो होनबा सालथे नालि नामालै लक खालामाखैथ' ओंखिनो लक खालामाखैनो जापान हेल' जापान मस्ट वेलकाम ओमफ्राय जापान मस्ट वेलकाम स्वागत है आपको मेरा एलबी स्क्रीन में स्वागत सुमितआ मिनिबाय आरोना नै सालथे सुमित नोंना दंखायोलै सालथे नों आरो सासेखौनो नों फिसिनो हायाखै सासेयानो नोंना हांखा आरो नों लानांगौदाय सालथे आंनो नागारना होदो सालथे आंनो नागारना होदो जोंना अनुआ अन आरोना अन थेंक इउ स' माच उनु थानायनि थाखाय उनु अन थेंक इउ स' माच अनरायनेकलि उनु जोंना मा बुंखो सुमितआ अके सबिता आंखि फटक मोनसेल' दं नामजादा बारे सुमित देनजारलै नोङो अन थेंक इउ स' माच सबिताया मा होनदों सनजित मा मोन ओंखि नादा ओंख्रिया जोंना आबासोमोनलै आलु सयाबिनसोमोन आरोना आलु सयाबिन ओमफ्राय मा होनना बुंगोन जोगोनार बिजौ भाजा ओमफ्राय खान्थाल बेगर बाथोनमोन दै ओमफ्राय जोंना मा होनदों जिर'सो ओंखि दानजोब्बाय आं ओंखि नादों जिर'सो दानजोब्बायनो
Oh, too so much on. Soर दावराव जाखोब्रा सोरबा नांलायबाय नामा? on. आं सबिता ओंख्रिखौ लानोसै सालथे गोरजा थाहैनोसै आं आदसा सालथे दे गोरजा थाहैदे दे गोरजा सालथे एसे मोजां सोलिनांगोन नङाबा नोंबो दामजागोन सालथे गोरजा थाहैनायनि खोथा ना अनुआ अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय अनु अन थेंक इउ सो माच अनु अन थेंक इउ सो माच कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट खालामदो दे अन 1 घन्टा लगोन दे आं बारा होआ 1 घन्टा लगोन सबिता ओंख्रि फट' गैयाबाबो बोरै जानो ओंख्रि ना फट' गैयाब्ला बोरै जानोनो गैयाबोला अनुआ अन थेंक इउ सो माच सालथे मा दिनै डिउटिया गाबोनथ' डिउटि गैयाना सालथे सुमि सालथे गाबोन डिउटि दं नामा गाबोनथ' सानडे अनु अन थेंक इउ सो माच अनु अन थेंक इउ प्लिज कन कमेन्ट कीजिए अनुग्रान नांगौ दिनै जोंना सुमिता ओमफ्राय जोंना सबिता मा होनखो दंथ' नोंनि सिगां दंथ' नों सिनायाखै दं सिनांगौ दिनै सबिताया मिनिहरबाय अनुआ अन थेंक इउ सो माच खारजोब्बाय माथो सोर दं कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय जोंना मा नामखो अनुआ बिशालनिथिं गंसे थुबाय दं सुमित सालथे बिशालनिखि गंसे आंनियाव गंसे दङ अनुआ ओमफ्राय जोंना मा होनदों सुमितआ अखा हाबाय दं सालथे आदसा अखा हाबाय दं आरोना जोंना सबिता अन थेंक इउ सो माच सबिता अन थानायनि थाखाय सबितानि खारनावा बिराद गोलावलै खानाया उनुनाबो कारेन्ट थांलायबायलै नै मबाइल चार्ज होना लानो रोङासै आं बिराद जाम्बाना ओमफ्राय अनु अन थेंक इउ सो माच सबिता ओंख्रि नाहैनि र' आं अके होनदों नायहैनोनो अनुआ अन आरोना थेंक इउ सो माच अनु अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच अनु अन थानायनि थाखाय अन थेंक इउ सो माच अके ओंख्रि नांदों जोंना सबिताया अनुआ अन आरोना जोंना सुमि सालथेया मादों थांथ'नो नाङा दै ओंख्रि थांथ'नाङानो सबिता ओंख्रि सबिता थाङोब्ला खोन्थालांना थां दे आंबो बारा गैखाला नै र' बेसेबां टाइम दंबावो 50 no बारा गैला 10 मिनिटल'सै 10 मिनिटल' होबावगोन सुमितआ र' नांदों ओमफ्राय ओंख्रि नांदों जोंना सबिताया ओमफ्राय अनुआ अन थेंक इउ सो माच कमेन्ट हरग्राया साथामल'सै आरोना बिबारा फैफिनबाय आरोना हेलौ दादा सनजित नों आरोना बिबारा हेलौ बिबार मा ओंख्रि जाखो अनुआ अन थेंक इउ सो माच बिबार मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे बिबारा मा होनदों दासो ओंखाम जाखांदों आदसा कारेन्ट थांबाय दा बिबार कारेन्ट थांबाय दा ने अनुआ अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच अन थेंक इउ अन सोर दङ बिबारा मा होनदों अमा आलु ओमफ्राय फाथो दा बिबार सामफ्रामबो एसेबां गोथाव जायो नों मानो फुंनो रोङाब्रा बिबार मानो फुङाखै नों मानो एसेबां गोथाव जायो सामफ्रामबो गोथाव जायो बिबार मोना फुंनो रोङा बिबारा ओमफ्राय बांद्राय जानानै जाब्रेद्रायो नामा बिबारा ओंखायनो फुंनो रोङा ओमफ्राय जोंना बिबारा चिरन्जित गुड इभिनिं दादा गुड इभिनिं मस्ट वेलकाम चिरंजीत आपको मेरा एलबीसी में वेलकम स्वागत है बोलो कैसा है हाल चाल बता दीजिए चिरंजीत ब्रादार जोंना सुमित सालथेया मा बुंखो आं नायखादोंसोमोन नोंखौ नायखोमादोंसोमोन आदसा नायखोमादोंना नायखोमायाखै सबिता अन चिरंजीत ब्रादार मेरा नया वीडियो डाला है मैं प्लीज सपोर्ट कीजिए फुल वॉच कर दीजिए स्मिता आं गोदान भिडिअ आगारदों फुल वॉच खालामना हो सबिता आं माने भिडिअ गोदान आगारदों फुल वॉच खालामना हो उनु आं भिडिअ आगारदों फुल वॉच खालामना हो बिबारा मा होनदों दं दादा चार्ज होनो
कमेन्ट हरबाय थादों आदसा सार्च होनाय कमेन्ट आरोना जोंनिखि कारेन्ट थांलायबाय ओमफ्राय अनु अन थेंक इउ सो माच सबिता अन थेंक इउ सो माच कौन है प्लीज कमेंट कीजिए नुबाय आं खिनादों नै सबिताया नुबायनो सबिताया सबिता नुबायनो नै जोंना माबाया सुमित सालथेया ओमफ्राय जोंना अनामिकाया होनदों आगै बिबार एथ' थाब जाखांबाय आगै होनदों ओमफ्राय सुमिता अन सबिताया मा होनदों आं नायखोमाबाय थ' सन्जित दहायनो आदसा नायखोमादों आरोना अके अनुआ अन सबिताया मा होनदों नंगौ नामा होननानै मिनिबाय अनु अन फाग्ला गोसोआ जोंना मा होनो हेल' फ्रेन्ड जयनिं मी प्लिज रिटार्न बल रायदों फाग्ला गोसोजों सोर लोगो जा अनु अन थेंक इउ सो माच फाग्ला गोसोआ मा होनदों गुड नाइट दादा दासो आं अके फाग्ला गोसो नोंनो आइडिखौ हरनाय जायासैलै खामानि मावनानै बावबाय दै फाग्ला गोसो गाबोन हरसिगोन दे आं गाबोन सानदेखा गाबोन खामानि गैया फाग्ला गोसो नोंनो गाबोन हरगोन आं आइडिखौ ओमफ्राय अनुआ अन थेंक इउ सो माच अनु अन थानाय थाखाय मेक्सिला हेल' फैदो आरोना अनुआ अन थेंक इउ सो माच चिरन्जित अच्छा हु ब्रो अच्छा खाना खाया कि नहीं खाया चिरन्जित खाना फमेश का घर में आया कि नहीं आया चिरन्जित अनु अन आदा आं नोंनि भिडिअखौ नायनानै हरदों आं थेंक इउ सो माच फाग्ला गोसो भिडिअ नायनायनि थाखाय अनु अन सबिता आंखि औ नुबाय फटक सेभ खालामना दोनबाय आं सालथे नोङो हिनजावजों जागोनलै नोङो सालथे फटक सेभ खालामलायनाया ओमफ्राय अनुआ अन फाग्ला गोसोआ दं आंहा आदसा फाग्ला गोसो ओंखाम जागोन जायाखै ब्र' अनु अन थेंक इउ सो माच ओमफ्राय मेक्सला मा होनदों अनुआ सोर बेखौ ब्रानो अनु नार्जारि अनुआ सोर बिजिखौ बारा नांदा सोरजोब जिखौ नामागो सोर बिजिखौ नामदों मेक्सेल मागो अनु फेसबुकनिया मा नाम दाना अनु एबार अनुनाव फैलायबाय आरोना सालथेया बारे फाग्ला गोसा मोदों नोंनि चेनेलाव स्टेटास होनानै दोनदो आं नोंनिखौ दा आंनि चेनेलाव स्टेटास होनानै दोनदों आं नोंनिखौ दा फाग्ला गोसो आं नों होना दोनदों नामा आदसा ओमफ्राय बिबारा मा होनो थेंक इउ सो माच फाग्ला गोसो नोंलाय दादा जाबायनानो ओइ जोंना बिबार ओंखामानो मोनाखै जोंना फाग्ला गोसोआ जाथ'वाखैनो आदसा मेक्सेला सुमित सालथे होनदों सबिताया मा होनदों ओंखि नंगौ नामा नामदों अनुआ अन फाग्ला गोसोआ आंजों लोगो जादो दे प्लिज नामदों मेक्सेल सालथे खुलुमबाय नामदों सुमना मा होनदों ओइ दाफोर आं एसे दामोन्दिफोर आं एसे बिजि मोनो दे सुमित दे सुमन दे ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनदों मेक्सेल आगै मा खालामदों कि नामदों उनुआ मा होनदों फेसबुकआवबो इउटुबनि मोनानो नामदों आरोना फेसबुकआवबो मोनानो होनदों बिबारा नामदों मेक्सेला मा होनदों मा मावदों सुमित सालथे होनदों ब्लु होदो फाग्ला सन्जित नाना ब्लु होदो फाग्ला सन्जित नामदाना दे ब्लु होबाय ओमफ्राय सालथे मा होनो सबिता ओंखि औ माला हाबा जागोन खोन्थादो नामदों फाग्लाया मा होनदों आदा ब्लु होनानै हलायना ब्लु होबाय दे ओमफ्राय जों बिबारा सोमोन नामदों रागा जोंबाय मेक्सेला मा होनदों उन्दुना दं हारसिंनो अनामिका सन्जित बिसि नामदाना होद अनामिकाया आंनि नङालै मेक्सेल ब्र' आंना दंखायो आंना माबा दंखायो पाउदार दंखायो आंना पाउदार ओमफ्राय सुमन ओंखि सना मा नामदों ओमफ्राय जोंना फाग्ला गोसा नार्जारि आंजों लोगो जादो दे प्लिज नामदों अनु लोगो जानांगौनोलै फाग्ला गोसोजों सुमिता मा मोनखो मेक्सेल सालथे कमेन्ट लिरग्रादिनि दं उन्दुना कमेन्ट लिरदोंनो बिबार होननानै मिनिबाय सबिताया मा होनदों गोदान बोसोराव जानोसै ओंखि होनबा गोदान बोसोराव अनु अन थेंक इउ सो माच मेक्सेला सोरजों उन्दुना दं सुमित सालथे नामदों अनुआ अन थेंक इउ सो माच बिबारा रागा जाबाय नै जोंखावबाय हले बिबारा जोंखावला जोब्बाय आरोना
बिबारा सोरखौ जोंखावखो बिबार मा जाखोले बिबार मा जाखोले बिबार मा जाखोले मा जाखोले तेरी जिंजीरी तेरी मेरी एक ही जिंजीरी तेरे मेला आबा रब्बा ने बनाया है कमेन्ट थाबथाबाय माथो ओमफ्राय आयौ सरि दे कमेन्ट थाबथानोसो जोंना मेक्सेला मा होनना बुंगोन अन थेंक इउ सो माच सुमिना मा होनदों अनु नार्जारि आइ लाभ इउ होनना बुंदों ओमफ्राय जोंना हादबाय नै मेक्सेला होनदों मा रागा जाखो बिबार होनदों बिबारा बहानि दादा सनजित नोंनि गार्लफ्रेन्ड होनदों ना आंना गार्लफ्रेन्डआ उदालगुरिनिब्रा ओमफ्राय सुमिता मा होनदों सबिता ओंखि आंखौबो लागोन ना लाया नों होनदों जोंना बिथराया मा होनना बुंदों अन थेंक इउ सो माच मेक्सेला होनदों अनामिकायानो सनजितनि बिसि आरो बिबार नांदों सुमिता मा होनदों सिंगेल जिबन मेक्सेल सालथेदों जोंना बिबारा मा होनदों सुमनखौ नामजादा मेक्सेला जोंना मा होनदों मन्दिया लाइसु होनना बुंदों मोसाहारिया माने लाइक दान सनजित थेंक इउ सो माच मोसाहारि लाइक दान होनायनि थाखाय ओमफ्राय जोंना बिथराया लाइक दान थेंक इउ सो माच सुमिता माने बिथरा सनाखौ अन हो फाग्ला सनजित नामजादा अके थेंक इउ सो माच ओमफ्राय आंनि माथोआ बिदि नङालै दादा होनदों आरोना ओमफ्राय जोंना अनामिकाया मा बुंखो मेक्सेल लागै आंखौ बिदि बुंनाङा आं रायजाबा दिनैनिफ्राय नोंजोंसो दादा आं रायलायला दिनैनिफ्राय नोंजों होनना बुंबाय नै मेक्सेल माबायाव अनामिकाया रागा जाबाय अनुआ अन मान्दिया आंखौ नायनो हाया मादिया आंखौ नायनो हाया मेक्सेल लांदों आरोना ओमफ्राय सालथे नामदों ओमफ्राय औ उदालगुरि मा गामि नों उदालगुरिनिलै गामि गैया आंना अनुआ अन थेंक इउ सो माच होद कमेन्टआलाय मा थांबाय थायोब्रा औ बिदिसो मेक्सेल नामदों बिबारा ओमफ्राय जोंना सबिता ओंखि आंना गवालपारा नामदों ना अनु अन थेंक इउ सो माच मोसाहारिया ओंखाम संदों आंहा सोलाबा आदसा अनु अन थेंक इउ सो माच अनु थेंक इउ सो माच हाय ओंखि सुमित नोंसिना बबेथिं मोनलाय ओंखि गुवाहाटिमोन नामा होनना बुंदों आरोना सुमितआबो क'क्राझारनिसो ब्रा क'क्राझारनिसो ओमफ्राय जोंना मेक्सेल गोथै बहा थैना थाहैनायमोन होनना बुंदों बिबारा आब' दुरलाय होनना बुंदों आरोना ओमफ्राय जगिता मा होनदों गुड मर्निं फंबाय नों गुड इभिनिं फंबाय नों गुड इभिनिं आब' जगिता नार्जारि कनिमाया अन थेंक इउ सो माच फाग्ला गोसो अन जगिताया मा होनदों माबोरै दं खबरा आब' मोजां दं आंना नोंना माबोरै दं आब' खोन्थादो दे नार्जारि आब' सुमना मा होनदों नार्जारि उनु होननानै रागा जोंहरबाय मेघला मा होनखो आं ओंखाम संदोंमोन बिबार नांदों जोंना मोसाहारिया बिबार होनना बुंहरदों गानामाया मा होनदों हाय बिबार सना मा खालामदों होनदों बिबारा मा बुंखो गामि गैया दिनै मिथिबाय गामि गैया जायगा गामि गैया जायगा ओमफ्राय एड्रेसा बेनो ओमफ्राय सुमिता र'दै ओंखि नांदों जगितायानो मोजां दं ना आदसा मा खालामबाय दं आब' नार्जारि सबिताया मा होनदों माथो खाथियावनो ना ओंखि र' नायसै गोदान बोसोर फैनो होथोंसै होनना बुंदों आरोना मेक्सेला मा होनदों बावखुंग्रि बाजै सना गुड इभिनिं होनना बुंदों आरोना ओमफ्राय मा होनना बुङो अनामिकाया आंखौ अनग्रा बे संसाराव रावबो बुजिया होनना बुंदों आरोना ओमफ्राय सुमना मा होनदों हेलौ कनिमा होनना बुंदों आरोना ब्लग मेक्सेला हाय मुलि हो सुमित सालथे होनना बुंदों आरोना उनु अन बिबारा मा होनो आयौ खामानि मावासै नामा मेक्सेलाबो होनना बुंदों आरोना खामानि मावसोयो नामा होनना बुंदों आरोना मावसोआबालाय आरो बिबार नोंथ' खामानि मावा बिबारा उदां जायोल' अन अके सबिता अन मोसाहारिया इभिनिं मेक्सेल होनना बुंदों कानेमाया मा होनदों सुमन हाय बिबारा मा होनदों मा ओंख्रि मेक्सेल दालि नामा होनना सोंहरबाय मेक्सेला मा होनदों मावाबा सोर जाहोनो दानि दिनाव बिबार नांदों मेक्सेला दालि होनना बुंदों आरोना ओमफ्राय माबाया अनामिकाया
मेक्सेल आगै दिनैनिफ्राय आंखौ दिदि दा बुंना बिदि दा बुंनामदारा नै मेक्सेल माबा बिदि बुंनानै नै अनामिकाया रागा जाहरबाय। फाग्ला गोसोआ दे आंजों लोगो जा दे प्लिज नांदों। फाग्ला गोसोजों लोगो जा लोगोफोर उनु अन्थिखौ मा मोसाहारिया मा होनदों मा ओंख्रि संखो सनजित फंबाय आरिया दारा गैयालै जोंना आब' ओंख्रियानो गैया सङाखै। अनु अन्थिखौसो मा सुमिदा मा होनदों आं उजिदों सना अनामिका बाजैनो मेक्सेला मोसाहारि आंखौनो नागिरबोदोंना नांदोंना कनिमा अनामिका आं थांबाय दे थांबानो जाबाय जेबो नङा ओमफ्राय न' प्रब्लेम ओमफ्राय बिबारा मा होनदों नोंगौथ' मेक्सेल मोजां दे मावनो नांगौ नामदों मास कनिमा अन मोसाहारिया मा होनदों आं नागिराखै माथो राबजा मोसाहारिया आंखौसो गोसोखांना फैखादों बिखुनजोआ। बिबारा मा होनदों आयौ दादा सनजित दालि ओंख्रि बावनो दिनैबो मेक्सेला होननानै मिनिहरबाय बिबारा। ओमफ्राय मेक्सेला मा होनगोन मा जाखो दिनैलाय एथ' एदावलायना एरायो जंखायनायखौनो दुखु मोनबाय नामा नामदारना मिथियालै मेक्सेल बारा सिख्लाफोरखौ एदाव जायालै मेक्सेल दुखु मोनो सिख्लाफोरा। ओमफ्राय गोरिबा नै जोंना नायबाय आरोना फैबाय मसलकाम गोरिबा दै गुमै मोसाहारिया मा होनदों गावहानो नागिर खोमा आंखौ होनना बुंबाय फाग्ला गोसोआ दे आंजों लोगो जा दे प्लिज नांदों। फाग्ला गोसोजों सोर लोगो गैया लोगो जाना होदो गोरिबा लाइक दाना दे थेंक इउ स' माच गोरिब लाइक होनो थाखाय। ओमफ्राय मा होनदों सोर दं प्लिज कमेन्ट कीजिए। सुमिता लाइभ जिंगा लाला अनामिका बाजै सना नोंना होनना बुंबाय आरोना अन सुमित सालथे सबिता आंखि उनआ गोरान थेफा नामदाना गोरिबा अन मेक्सेला मा होनगोन मोसाहारि माथो आं उन फैनायखाय आंखौसो नागिरबोबाय सानबाय दा नांबाय आरोना अनुआ अन बिबारा मा होनदों आब' दुरलायनिआव मुहिनि नांबाय मेक्सेलनि नामदाना अन थेंक इउ स' माच अनामिकाया मिनिबाय जोंना अनामिकाया मा होनखो नोंहालाय मानोथो बाल प्रब्लेम जाबो सनजिना हाब मा बाल प्रब्लेम जालाबायखोब्रा माबा उनाव मा होनखो मेक्सेल खुरै लाग्राया खुरै लाग्रा जालायखो ओमफ्राय जोंना गोरिबा इसि नांदोंना अनुआ अन गोरिबा मिनि अन गोरिबा अन कानिमाया होनदों सनजित आं खाम जानोसै दे जाना ला दे ओमफ्राय अनुआ अन थेंक इउ स' माच मोसाहारिया मेक्सेल नों मुहिनि होदों नामा बिबारा हनै बुंगासिनो होनना बुंबाय आरोना ओंलै मुहिनि होबाय नामाथाय अनुआ अन सबिता अन मेक्सेला मा होनखो अनु नोंसो खुरैया सोरखौबासो सानदोंमोन आं नामदारना गोरिबा अन बिबारा मा होनो र' दै नोंसोरखौ मेक्सेल आब' दुरलाय नांबाय आरोना रागा जाबाय बिबारा। ओमफ्राय गोरिबा अन आरोना ओमफ्राय हाथाय हरखेबाय मेक्सेला मा होनखो औ बिबार हायना मुलि दं बा हरदो मोसाहारिनो फोथारनोसै आंजों नामदारना अनुआ अन थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच औ बिबार हायना मुलि दंबा फैबाय आङो उनाव सन्थलाया मा होनो हेलौ ब्र मा खबरनो सन्थला खबरा मोजांनो नोंना मा खबर सन्थला ब्र अनुआ मा होनो आं थांनोसैहाय दे उनाव थेंक इउ स' माच सापर्ट खालामनो थाखाय उनाव थेंक इउ रोजा रोजा साबायखर आंनि एलबि स्क्रिनाव फैनानै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय उनाव थेंक इउ बिबारा मा होनगोन नोंनियावसो नांदों आब' दुरलाय हायना मुलिया मेक्सेला अनामिका आं रायलायथारला नोंजों होनना बुंबाय अनुआ मा होनो थांनोसै बाय होनना दे अके उनु जेबो नङा अके मा जालायखो उनु माबा सरि मेक्सेल ओमफ्राय अनामिका नोंसालाय
ओमफ्राय गोरिबा ए नाम्बार माइनाव ओइ बाव ओइ बाव मा जादों नाना बाव मा जादों नैलै माइनाव हिन्जाव नागिरलायदों माने मोनलायाखैनो रावबो माने गार्लफ्रेन्ड सन्थलाया मा होनदों सोलिगासिनो आदा आदसा सोलिगासिनो आदा आदसा ओंखाम जाना जायाखै सन्थला ब्र ओंखाम लाइक खालामना होदो। मोसाहारिया मा होनदों बेखायनोथ' मेक्सेल जानो होबाय बा मोहिनीखौ नामजादा बिबार मा बुंदों अरिजिनाल गुमैजों आंहासो जागोन लै ओमफ्राय मिनिबाय गोरिबा अन माइनाव मा होनदों जमा जमा बेवहाय मा रानदों नामजादा नैलै रानलायदों मोनाखै ओमफ्राय बिबारा मा बुंखो आब' दुरलायनि जों नामजादा अनु अन माइनाव अन गोरिब अन सन्थलाया जाखांना डिउटियाव फैयो आदसा मा डिउटि मावो सन्थला ब्र मोसाहारिया बिबारा बिगुमैजों फैदो दायो बिगुमैजों ओमफ्राय मेक्सेला अनल' थानोसै आं अके दे मेक्सेल ब्र अके ओमफ्राय माइना अन गोरिब अन बिबारा मा बुंखो मेक्सेल मा हायना मा मोहिनीब्रा खिन्थादो नामजादा मा मोहिनीब्रानो ओमफ्राय जोंना गोरिबा अन गोरिब ब्र मा खालामदों गोरिब ब्र दिनैलाय हालेवगोना हालेवाखै गोरिब ब्र खोथिया थिलि फोगोना फोयाखै मोसाहारिया मेक्सेल रायज्लायला आरो आंजों नांबाय आरोना जोंनाबो मोसाहारिया देनजार कारेक्ट खोथा होनो हायोलै ग्रोब हाथारो सानजिया दान फैदों आरोना गोरिबा अन थेंक इउ स' माच बिबारा मा होनखो इसोर हनै गुमैखौसो जासिबाय होननानै मिनिबाय ओमफ्राय गोरिबा अन माबायसालै बिबार माबायसालै मानसियानो गाहाम नोंस्रालै बिबारालै ओमफ्राय गोरिबा अन सन्थलाया मा होनदों आं सिकिउरिटि जबसो मावो दादा आदसा अके मावनांगौ मोजां ब्र उफाय गैया आंबा नै मिस्ट्रिसो मावो सन्थला ब्र आंबा मिस्ट्रि मावो ओमफ्राय जोंना सानैया लाइक दान थेंक इउ स' माच दिङा गाबबाय आरोना ब्र दिङा गाबखो र' मानि दुखु बेनिफ्राय आं गोदान लानोसै मेक्सेलखौ नामजादा दे ला दे गदाय नामा ओमफ्राय दिङाया गाबबाय ओमफ्राय जोंना मेक्सेला मा होनखो प्यार का निशा बिबार मोसाहारिनो थरा सा प्यार हुआ थरा बाखि हे नामजादा दिङाया लाइक दान थेंक इउ स' माच दिङा ब्र गाबनाङालै बिबार दिङा ब्र गोरिब अन थेंक इउ स' माच गोरिब बिबारा मा होनखो बिगुमैखौनो लानांसिगोन नामा होननानै दे लादो बिबार बिगुमैखौनो ला नोङो जेबो उफाय गैया नोंहा राहा गैखाया दिङाया फंबाय लै ब्र मानो गाबनो जोंना गोरिबा अन ओमफ्राय सानजिया मा होनदों अन दं दे अके सानजि जोंना मोसाहारिया मा बुंखो मेक्सेल लासै लागोन दा आं बुरैखौ मिनिबाय गोरिबा अन ओइ दाना गोरिबा ओइ ओमफ्राय मेक्सेला मा होनखो मोसाहारि टु एन ना आं अके ब्र अकेनो ओमफ्राय जोंना अके गोरिबा अन ओमफ्राय मोसाहारिया मा होनखो आलु आलो मोनजा बिबार बिगुमैखौ नामजादा गोरिबा अन थेंक इउ स' माच ओमफ्राय मेक्सेला मा होनखो नोंलाय माथो साफा गुफुर गावदांखासो माथो दासो 19 इयार्स बेकनि बादि नुयो दा होनना बुंबाय बिबारा मा होनखो फुल मोजां मोनदों ब्रा मेक्सेल नामजादा फुल मोजां मोनदो ब्रा मेक्सेल फुल मोजां नामा ओमफ्राय सानजिया मा होनदों मेक्सेलखौ आंसो लायो आयै मेक्सेलखौ सानजियासो लायोनो मेक्सेला हिनजावानो हिनजाव माथो होनबा बिबार दालाय मानि मेक्सेला लाबा नोंहा बिगुमैजों ग्राव नांबायलै नै आयै ग्राव नामा खाल्थां खुल्थां ओमफ्राय गोरिबा अन बिबारा मा होनदों मा एसेल' अननाय मेक्सेल होननानै मिनिबाय मेक्सेला मा होनखो फुल रमान्टिकआनो जाया र' बिबार हायना मल' जाबासो फुल जागोन नामजादा
रावबो गैखाया न'आव हा ओमफ्राय मा ओमफ्राय जोंना बोराय हौवा लासिगोन बिबारा ना मिनिबाय मेक्सला सानजि सना फै नोंबो नामदारना गदाय गिबि लाना होजोबबा लाखो मेक्सेल जायालै बिदि आं बिगुमैखौ लानो नांगोन नांगोनदों मिनिबाय सानजिया मा बुंखो र' मेक्सेल थाफ्ला बोगोर नामदा थफ्ला बोनगोरनो नामदों मोसाहारिया मा होनदों जानो हाफ प्लिसो अननायानो मेक्सेल नांदारना हाफ प्लेट नामा हाफ प्लेट माबोरै हाफ प्लेट हमखो मेक्सेल जोंना गोरिबा अन थेंक इउ सो माच आं दोननोसैदां लोगोफोर एभ्रिवान गाइसमोन आं दोननोसैदां एलबि थेंक इउ स' माच लोगोफोर गासैखौबो सापर्ट होफैनायनि थाखाय ओमफ्राय दे एसे लागायना होदो दे 4 मिनिट लागायदो दे 8था ग्रोबाव दोननोसै आङो 4 मिनिट लागायना होबावदो कन दे सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालामना होदो अननानै औ दे सानजि जौ बथलसे लाखा थफ्ला जुना नांदो आरोना ओमफ्राय सानजिया मा होनदो आंनो नाङाहाय रावखौबो होनांबाय आरोना सानजिया जोंना मा बुंखो मोसाहारिया बायनो अके बिबारा मा होनदों मेक्सेल थफ्लाबो मोनखागोन फ्रियावनो नामजादा थफ्लाबो मोनखागोन फ्रियावनो होनो जोंना गोरिबा अन थेंक इउ सो माच बाय थफ्ला नामजादा जोंना माबाया बिबारा सानजिया मा होनदों बथलनि सोमोन्दो गैया आंहा होनना बुंदों नै बथलनि सोमोन्दो गैयानो एक्सेला मा होनखो बाय वान गेट टु ना मा बिबार नामदो आरोना बाय वान गेट वान जाला जोब्बाय होमबा घटनाफोरा दाल में कुछ काला है ओमफ्राय जोंना जिमिस हेल' जिमिस मस्ट वेलकाम जिमिस हेल' जोंना बिबारा मा होनखो मेक्सेल बाय वान गेट बाय वान गेट टु ना मिनिबाय मेक्सेला मा बुंखो बथल लाफासो खारनो हागोन सानजि नामदों जांगिला हेल' मस्ट वेलकाम जांगिला जोंना जिमिसनि थेंक इउ स' माच जिमिस लाइक दानदेनेकलि जांगिला लाइक होना होदो जांगिला मस्ट वेलकाम जांगिला ओमफ्राय बिबारा मा बुंखो जेबो नङा मेक्सेल लाजायो होनना बुंबाय आब' दुरलाय होननानै बिबारा बुंबाय ओमफ्राय गोरिबा अके नों गोरिब ब्र' ओंखाम जागोन ना जायाखै गोरिब ब्र' मा ओंख्रि जाखो जांगिला लाइक दान थेंक इउ स' माच 30 लाइक दान खालामना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच जांगिला ब्र' ओंखाम जागोन ना जायाखै जांगिला ब्र' खोन्थाहरदो दे ओमफ्राय सोर दं मा होनो जांगिला लाइक दान थेंक इउ स' माच जोंना मेक्सेला मा होनखो अके बिबार नोंल' बेदर अरनासलिनो थिग दंखायो बेदर अरनसलिनिनो थिग दंखायो बेदर अरस्लायनाय ना मा होनखो बेदरनो ओमफ्राय जोंना सानजिया मा होनखो बथल लाबाथाय थैखाबाय जोंहा आं नामदारना ओमफ्राय जांगिलाया मा होनदों जाखांबाय दाना मा ओंख्रि जाखो जांगिला नोंहालाय जाबाय ना मा होनो जांगिला आङो जाथ'वाखै आरोना मोनजाथ'वाखै सानजिया मा होनो थाथ'दो आंहा आंनि बोरायनाव थांनोसै नोंना जोमावनाव दे सानजि दे थांदो दे ओमफ्राय जोंना मेक्सेला मा होनखो बथल लाबासो इनिरेलि पावार जायो सानजिदा इनिरेलि ना इनारजि सार ना सरि
बथल लाब्लासो फुल एनार्जि पावार जायो सानजि नांगोरना ओमफ्राय जोंना जांगिलाया मादों दालि मैथा आलु भाजा गोथाव अके आं थांबाय अके आं थांबाय रेडि खा मेक्सेल दाना ओमफ्राय मेक्सेला माखो बाय बाय सनजित अके मेक्सेल बाय बिबार अके दे अके आंबो दोनखानोसै बिखुनजोआ होबाय आरोना नै दे होमबा ने लोगोफोर बाय दे सोर दं कमेन्ट खालामदो दे लास्ट कमेन्ट बाय लालायदो लोगोफोर बिबारा मा होनदो बाय मेक्सेल दादा सनजय अके गोरिब अन थेंक इउ स' माच गोरिब ब्र थेंक इउ स' माच बाय दे गोरिब ब्र रोजा साबायखर गोरिब रोजा साबायखर थेंक इउ स' माच बिबार थेंक इउ स' माच मेक्सेल थेंक इउ स' माच जांगिला थेंक इउ स' माच आरो एनि आदार सोर दङ गासैखौबो आरोना रोजा साबायखर थाबाय आंनि बे सनजित गयारि लाइभ स्ट्रिमाव फैनानै नोंथांमोना आंखौ थाखाय थेंक इउ स' माच आंनि बे सापर्ट खालामफैनायनि थाखाय दादा सनजित मेक्सेल नांबाय आरोना अके बिबार अके थेंक इउ स' माच आदजन जाफैलायबाय माथो सोर दं दे कमेन्ट खालामस्राना होदो आरोना गाहाम मोनस्रानायनि कमेन्ट खालामस्राना होदो